তাহলে হামবাজাং না মুসুঙো নাই যে দীর্ঘ বছর লামা হামিয়া অনেক লামা সামুং কাজ খালাইজাय गैया हंगा जों कन्ट्राक्टारनो साका कन्ट्राक्टार बाबू नों सामुं तांनि पायरियाङै दं हंगा प्रब्लेम दं नै तां प्रब्लेम मा लुमुहनि मां साइ दं हंगा जों पिडब्लिउ थांगा सिनि अटो सरमिट थेगा 6 तारिख संगार पिडब्लिउ अफिसार साव ओंगो नम 1 मास नासिं देनो 1 मास टाइम नासिका कुनु सल्युशन करे सिनि हंगा जों तो दीर्घ बছর लामा नाय सानलै चालगा अटो साका मा सलायलायो एक्सिडेंट नोंनि थाङा तामा अटो ड्राइभार हामिया नोंनि जा चालो टेबलेट जानाय जिरायता महायरकनि साजागो रुगुतु असुबिदा जों बोसो प्रब्लेमा दं बार साका फाया शुक्रबार फायानो ताइनि मास फायानो फाइफ्लाया जों तो बाध्यतावै माखासेखौ जों लामा बरन थाका म बेंक बल आमन म बिसिरां मन्ज तो आइसनाय चम्पनगर ताकाजला गुलागाटी बेबेक्स थाङै मान म बलक बटङ म भिडिअ डिएम बल लामा तिलै बरबो नुगै दङ अ लामानो बरबो साना नांगौ अ लामादे खलै थाङै सलिया बर मकन लुगिरा नुखुनसो नुगिया हें दङ जों जन साधारण जों हाकमांनो दंसिनाय तिब्रा साम sayang katang lama hamyang तिब्रा साम say नायनि दि बुनि रख सिरा मिलिक रखस दङै मानो तेब्रो बार के बाय तिब्रा सा बार kita jadi गथ सामा हाय ताङै लामा हामयां आबस जों जब माना मुसुङो ताङै लामा हामयां का सिन कबाल हामिया कलाय साइसि मालिया अमो नरक तिनि जखन के बबदा फाइने पिकेता बुसा जों ताबुकसा सिनि थानानि उसिर फाइ जोंमै कक सालाय दङ बर अफिसावनो पिदाव जों अफिसाव थाnya अर फाइ सापायथों अर फाइ साइ जों सिप दिनि न बिसिङनो मालनाय बंना कंनो जों बिसा सालिया दिनि फायो मासो फाइना आमनो जों बिसा साया जों अर कुनु पार्टी बाय जों कुनु लिंक रे अर नर जतन दाइबा सिनि अटो शर्मी जों नर कुनु जों पार्टी लिंक रे अर ताब के बजा कासुलाय दङ जों म जगायबारि बिसि अ बिरिस कासै दङ जों बिरिसना नरक तिनि अब जोंनि सामुंसारिया सा नरक अरम कुतुल्या खोना बासुना जों फाय आसुनाय खोना बसु निन मुंखा आन मुं दिएम देब्रमा आं अटो सालगो अच्छा